दिनै 10 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ सेक्रेड हार्ट महरै फालिनाय जायो। जिसुस एबा सेक्रेड हार्ट डे फोरबोखौ कलम्बियायाव 10 सप्ता आरो इस्टार रबिबारनि सानसे उनाव फालिनाय जायो। बियो गासै सुबुं माहारिनि थाखाय जिसु ख्रिस्टनि आबुं सुनो हाथावै अननायखौ दिन्थिनायनि सोमोन्दै फोरमायो। सेक्रेड हार्ट डेआ बे बोसोराव 10 जुनाव गोग्लैदों। बे साना गुबैयै पेन्टिकस्टनि 19 साननि उनाव गोग्लैयो, जाय जेब्लाबो सुक्रुबार बारायाव जायोमोन। नाथाय कलम्बियायाव गुबुन केथ'लिक फालिथाया बेखौ गुबै अक्ट'नि उनाव समबाराव फालिनाय जायो। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्तीर लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिग्मा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिग्मा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।